आङो बिथांखौ लोगो मोनदों, फंबायखौहाय। बिथांखौथ' बयबो सिनायखायो। खुलुमबाय रायजोफोर। खुलुमबाय। औ। दिनैसो फैदोंना? औ, दिनैसो फैदों। दाखालि बानायनाय टाइमाव फैदोंमोन बुधबारैहाय। ओमफ्राय दिनैसो फार्स्ट आरो। आंबो एसे सिगाङाव खनसे फैबाय, ओमफ्राय नै मैया जागायजेननायाव फैबाय आरो आंबो। ओमफ्राय जोंहा मालिकआ अफिसावनो मावो नालाय। बेवहाय। औ, फुं फुङावनो फैनानै आरो मोना मोना थांनाय जायो आरोना। फैबाय थादों, फैबाय थादों। औ, आब'खौ लोगो मोननानैबो गोजोननाय मोनदों। ओमफ्राय बेयाव फैनानैबो बिराद मोजां मोनदों। अबसे गिर्जायाव हाबनानैबो इसोरनि बोसोनखौ खोनासंनो मोनबाय। माने गोसोखौ सोलायनाय सोलायनाय आरोना, बिराद मोजां। इसोरा बिराद अनो नालाय जोंखौ। आंबो लोगो मोननायखाय आङो बिथांजोंहाय ससेब्लाबो बिथांखौहाय आङो माबा लाबाय आरोना, एडभाइस लाबाय बिथांनिफ्राय। माबायदि मोनदों बेखौहाय बिथाङा मोजाङै बुंनानै होनायखाय आङो बिथांखौ हाजासे हामबाय होनबाय आरोना। Thank you, thank you. Thank you so much. औ।